आये मेथ'खा बिबार होनाय माने दे रानदु रानलु आं रोङालै आंबो रोङालै होमबालाय लानानै थांनोसै होमबा Lion Production. फाग्ला खिसौबाय मालाय केमेरा खेबनायाव फै वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो खिथुखौ नायग्रोनानै फार्स्टआवनो फार्स्ट ओमफ्राय दा नै खोजोबहांगासिनो आरोना जोङो नै नायदो आयौ जि बुरजा न' गैबावा आवाज जागोन हो आरो ओरैबो मोनसे लाला सोलाजाबायनो खोजोमाजों सोलाजादों सोरबा सोलाजाफैदों नामा ओरैबो गैयानो आयै हानाबा जाबावालै सयथिबो लालायानो जाखुमाबाय थायोसै नामाथाय बिगुरा लोदो लोदोजों जाबजों जाखुमाखायोब्रा बे दाबो जोंखौथ' हांख्रो हांख्रो जाबाय नालाय जाखुमाबाबो दाय हमजायो उदै देरनाय नुयो नालाय फाइनाल गाय ओमफ्राय दा हानबावगोन आरोना जों एसे हानग्रोबाय गुबुननियावनो ओरै गामि एरिया नालाय मा हायो मा हायाब्रा जोंलाय ना मा होनो दालो हाबफा नै बे बिफांजोब आरोना नोंसिनो देखायजोबगोन आं मोनफा मोनफा बिफांखौ नामखौ मिथिया आरोना बेयो बिशाल दे होमबा लोगोफोर थाथ' दसे आंनि बेखौ साफा खालामसै बेनि उनाव दस्रा हाननायखौ देखायगासिनो आरोना दे होमबा नायबाय था बाय बाय जानायाव जानाय मा नायनो गामियारिनि गथ' मा खालामफायो मा खालामफायो बे माला सिथाव होगोन बेना Soal lain apa? Menang baik lah keper. Bina ada. Kandang berapa dong kalau gosip. Sebenarnya sekian lah apa itu ibu? Nih, bina jengkes banget ya. Beungnya menpom dong juga na. नोंथांमोना गामि एरियायाव थाग्राफोरबाथाय मिथिखायो माबा माबि जानो लुगैयो होननानै ओमफ्राय फिथाइ सामथाइखौथ' लुगैखायो मोनजाखाया नालाय बारा जा थाइदों बेल'सो मोनजायो एक्सट्रा जों खोजोमा बिदै हानबाय आरोना दिनै खोजोमा बिदैखौनो जोंबो जानोसै बेखौनो गोथावनो दुब्लि ओइ साइ स्टुडियाम जाहैबाय आरोना बे साइ स्टुडियाम बेनि सेरावनो जों गामि ओरै बिराद हाग्रा दं आरोना दासान्दि बे जों गामिनि फिसिनाय आरोना बे गामियाव एसे फिसिदों आं गामिनि हा बेयावनो खोजोमा हाना जायो आरोना ओइ बुरजाथार आयौ एथ' गोजौआव सोर मोनहोनांगौ फाग्लासो जागोनलै बारा गुसुथारलै बिराद बार दं फाग्ला बादि बार फैदों दसेनो आजां गाजां लोगोफोर नोंथांमोना नोंसिनि गामिफ्राव जेनेबा सोरबाफोर खोजोमाफोर जाग्राफोर दङबा खोन्थाहरबानो जाबाय बेयो आंनि फेन आरोना खोजोमा जाग्राफ्रा खोन्थाहरबानो जाबाय सोर सोरनि गामियाव जायो बेबायदि दे होमबा लोगोफोर दा जों जानायखौ नायदो आरोना दा हानगासिनो जोङो अबे फाग्ला बे रानायसो Woi, bro, gila langलै हाग्रा बारि ना आं जिब जुनारफोरखौ गिया मोदायखौसो गिया आरोना लोगोफोर होद फाग्ला आसिना होद आसिनालै फाग्ला गिलुबाल' ओरैनोबा माबायदि मोनदों नोंथाङा खस्थ' खालामनानै हो मोजां मोनदों हानखाबाय फारसेथिं दै दं ओमफ्राय ओरै लाबोगासिनो दान्दा ओमफ्राय आंहा एसे दासान्दि नायथ'बाय थाग्रा आरोना दा आंबो हानगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेखौ मा होनो खरत ना खरात एक्रर आरा जाम्बा आंनि आसिखौ आरा मा जाखो खिथोबा माखौ होनोलै मानि सैमानि सेस खिथोबा सैमानिनो लोगोफोर खाजोबखादों आसिखौ ओइ बुसकारबो मोजां माव फाग्ला
नै दैमारिया हिनजाव गोसथोनो गारजानायनि माबानोसैनो दानना लानोसैनो नांनो बे संसाराव मोजां मानसि जाया आङो नै फाग्ला हामा सिखाजों मोदाया लिंगोननो फाग्ला लिंगोननो नङा लिङोनो फाग्ला खुख्रिजोंनो बिदि गोदोना माबा जायो नामा होद मुजुना ला फाग्ला मुजु गोदोना मुजु हद बिराद जंगल बारिजोब आरोना दिनै बैयाव मोनसे नुबाय जानोसै आरोना जों बेखौ हाननानै हमला होनदो एबार फाग्ला गोलैसैमोन फाग्ला बोरैबा ज्राव थांगोन खोजोमा बिदै नाम लानांगोनबो गोलैनानै ये बड़ी अच्छी बात कही है गाखोजेनबाय आसला जादों मेथ'खा बिबार जानो होजाबाय एबाराव दैया बेसेबांबा गोजानावसो होजाबाय अरला जोबजाबाय उदै सिन्थाय हरबाय होजादों दाना मानि नै आंहाबो होजागासिनो दं आरि माला बासिदोलाय मा मेथ'खालै लालु बेथ' गैया औ बेथ'आ जाहैबाय माबा मा होनोमोनलाय अंला ओइ मेथ'खा मानि मालै मेथ'खा मानि मा आजिनाय बिलाइ खानाय थारमाने बिलाइ नङा बिबार औ बिबार आजिनाय बिबार लागाव आं मिथिफेरबावामोन मेथ'खाया मा जिनिस दिनै मिथिबाय आरोना मोनसे गानाव खोनासंनानै नै मिथिग्राफोरबो दङ जोंना आसोलफोर मिथिबाय आरोना गोसोआव लादो नोंसांमोनहाबो नायदोंबा जुदि मेथ'खा बिबार होनाय माने आजिनाय बिबार मिथिबाय आजिनाय बिफां आजिनाय बिबार बे मोननैजों मेथ'खा गोसोआव ला गाना कपिराइटल' फैदो सेस लोगोफोर सिथर जालायबाय मोनजागोन मा बुस्थु खस्थ' लानायासो बांसिन बेयो बुरलायबाय लला खोजोमावनाया मोनजागोनबा माखौ बुजोबलायबायसो नागिरगासिनो आरोना लोगोफोर एक्सुवेलि लोगोफोर जोंना लामाया नैबेजों आरोना बिराद खस्थ' जायो नोंथांमोना नायनानै ला मोना गुना नै बेजों थांनांगौबा बिराद खस्थ' जायो आरोना मोना गुनायाव गिनाय फैयो आरो लामायाबो नै फाक्कानि नङा आरोना बे अन्थाइबो नङा जेबो नङा आरो ओरैनो हा होनानै अन्थाइ एसे होना गालांनाय आरोना गोदो बे बानायब्रबनायसो बेनिफ्राय ओइ सिगाङाव बैसोमोन आरोना बै लामाया बिसोमोन बेजों ओरै एकदम सिं थांनांगौमोन हाग्राजों ओमफ्राय गामियाबो ओइ जाहैबाय आरोना नैबेजोंसो थांनांगौमोन ओमफ्राय बेनिफ्राय जेब्ला नैबे कारेन्ट लाबोयो बिनि एसे सिगां आरोना बे कारेन्ट लाबोनायनि सिगां नैबेखौ बानायग्रोबाय बिनि उनाव बानायनानै दा जाबाय आरोना बे ओमफ्राय नैबे सुइस गेट दङ नै लोगोफोर नाय सुइस गेटआव फिसासो दैयानो फैया आबासो जागोन बेबो जाला सुइस गेटआबो दैयानो फैया ओरैनो बेखार जोब गासिबो ओमफ्राय ओरै बै फिल्मनि आर्टिस्टफोरनि माबा आरोना बियो जेनेबा फिल्म स्टुडिअ'आवनो होनजाबाय मा खालामगोन गावसोरसो मिथिसिगौ जायखिजाया बेयाव शुटिं जाफैलायबाय थायो आरोना बाव माबा मोनसे जाखागोन बे फिल्मनि गोदो बानायब्रबदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय बिनि उनाव इलेक्सननि दावराव जानानै गैथ'ला आरोना बे ओमफ्राय दा जाफिनगोन होनदों बेयाव बानायफिनगासिनो नोंथांमोना जुदि नायनो फैयोबा ओरै बे काटलगुरि ओमफ्राय ओरैजाय थाङोबा बांगाल दबा ओमफ्राय बिनि गेजेराव हस्पिटेल दं हस्पिटेलनि ओरै अपोजिट साइडआव आरोना खोलाहा ओमफ्राय ओरै जों गामिनि थालगुरि होनो जों गामिखौ बैयाव आरोना बे गामिया एसे बिदिनो 20 घरसो दङ आरो फेसिलिटिफ्रा बारा गैया आरोना जोङो लामाया मोजां गाज्रि बुङोबा गाज्रियानो जाहैबाय जोंनिया दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो आरोना जोंना नायबानो जाबाय बे साफा दै लोमजोबो बेजों दै बारस'बावोसो ओरै बेजों थांनांगौ जायो बाजार खालामब्लाबो बेजोंसो फैयो ओरै बेजों थांनानै ओरै थिथागुरि बाजारखौ जाहैयो आरोना जों ओमफ्राय बैनि गोदैसालि दाख्लैसो जादों बे गोदैसालियाबो गोबां हास्थायनायनि गेजेरावसो जादों खोमा आं बारा मिथिया बेखौ दा
बयनिबो गामियाव बानायखादों आरोना बे गोथैसालिखौ ओमफ्राय दा जोंनियावबो जाबाय आरोना बे ओमफ्राय गारजासालिबो जाबाय नोंथांमोननो खोन्थागासिनो आङो उनाव गारजासालिखौ दा नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा आरोना कन्ट्राक्टरफोर जेनेबा माबाफोर नायदोंबा बे लामाखौ मोजाङै फाखानि खालामना होबानो जाबाय आरोना आंनि गेजेरजों नायनानै एसे सानो आरोना गामि बयनिबो गामिखौबो सरकार गोदान जाहैबाय जेब्ला जोंबो आसा खालामदोंमोन मोनगोन होननानै बेखायनो गैया आरोना दा मोनाखै नेयोसो नेयो मोना मा खालामनो उफाय गैया र' दा नोंथांमोनाबो एसे नायबानो जाबाय जुदि हायो जेसेबांखिनि हायो जों प्लास्टार बानायनांगोन आरोना जेनेबा जोंहा बिराद खस्थ' जायो मैगं थाइगं लायनांगौआनो बे दैजोंसो फैनानै लायोबा जोंहा खस्थ' जायो आरोना दै बारस'जोबो लामाजों नोंथांमोना जुदि नायदोंबा बानायना खालामदो दे होमबा लोगोफोर आं खोजिमा हांगासिनो एसे इन्टारेस्ट लानांगौ आरोना गामिनि आं जेसेबांखि बाहेरायाव बेराया मानो बाहेरायाव थाङा मानो इन्टारेस्टखौ बारा मोना दा लोगोफोरजों गामिनि मानसिफोरजों इन्टारेस्ट लानोसै आरोना एसे गामिनि मानसिफोरनि इन्टारेस्टआनो मजायानो आलादाखा आरोना जानाय लोंनाय गासिबो फ्रि जेनेबा ज' ज' अनलायलायनाय जायो आरोना गामि मिलायोबा होमबा लोगोफोर नै लालुआ ओइ जों गामिनि लामाया माबायदिलै बिराद गाज्रि मा बेजों मा खारोलै ट्रेक्टर खारबाय थायो दैजों जोंहा खस्थ' मोनबाय थायो बिरादनो अखा बांखा बे ट्रेक्टरखौ र' फामसार खालामना होजोबनांगौ साफा माने ओरैनो जोंहा माबाखौनो मोनखाया लामाखौनो मोनखाया रायजोफोर नै लामाखौ बानाय होआ सरखार गोदान जालायबाय आरो बानायनोबो होआ बिनि सायाव आरो ट्रेक्टर खारबावो मा बुंनो आदै नङाबा आदा नङाबा माबा मोनसे कन्ट्राक्टारनि रलै सोमोन्दो लाहरबाय आरोना नोंथांमोना जुदि नायदोंबा बेखौ बानाय होथारदो जोंहा खस्थ' जायो आरोना दा बिराद खस्थ' जायो आरो बेखौथ' बार होबाव दखान थांनायखौथ' बार होबाव स्कुलाव बैयावनो काथलगुरि स्कुला बैयावनो आरोना बेनिफ्राय बेजों फैनानै स्कुलाव थांनांगौ आरो नङाबा बैजों बारस'ग्रा दङ मोनसे माबा आरोना आलि दङ बे दुब्लि बारिजों ओरै थांनानै बे स्कुलाव थांनांगौ जोंहा जेनेबा गथ'फ्रा जोंथ' दा देरबाय जोंथ' बिए फरायलायबाय थेवबाबो जों बेनिफ्राय खस्थ'सिनखौनो थांदों सिगाङाव ओमफ्राय दा आरो दासिमबो सरखार गोदान जासेयावबो लामाया जुदि बैजोंसो दुब्लिजोंसो बारस'नानै स्कुलाव थांनांगौबा मा जाबावगोन साननानै नाय नों बेजों दै बारस'योबा आरो मा जाबावगोन लोगोफोर साननानै नाय नोंथांमोनानो ओंखायनो जेसेबां हायो स्कुलाव थांनो हानाय एसेबां प्लास्टार बानायना होबानो जाया आरोना जोंनो लाबोलायबाय होख्लाय दंना गैया जाखो आं मिथिला खोजाखौ माबाखौनो बोरै मानसिफ्रा ओइ अबाव दं ओइ लल' दैमारि अखौ बै हंलाया दानहरबानो जाबायमोन ना बाथौ सोरबासो लानानै थांबाय दां होनबाथ' खैजोमा दोननाया जों आरो न'आव मोसौआ जाजोब्बाय मोसौआ जाजोब्बाय बे जै मोसौ जाबाय मोसौखौ माइरो लाना थांगोन लांसिजों दै गांनानै दै लोंनायाव ख्रुब नामा खैजोमा बिदैखौ ख्रुब गोखै मोनलायनाय बोरै जाखोब्रा दैमारि बोरै थांनांगौ गब्रदोल' बाल आं एसे गोथौ मानसिजों समाथार फाग्ला खैजोमाया यो अच्छा ये बात है जन्दिस गायनो जाम्बाफोर हंला गैया थुदो नों सिखे buscalo. Aduh, coba. Jondis kawan sama jikhun ja. Ayo, hala. Zon kundan होननाय बायदि मोनखायो नोंथांमोना खोन्थागासिनो सासे लाजा खाबाय आयजे ओइ थ' खार aduh khizma ayo sini kena sampai Meli tadi salah xà bông nữa, lá lừa, xà bông nữa. Xà nhé.
ไปดิตัวละเฮ้ยjangan udah pak lah sangไปดิbiar खस्थ' खालामबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि ब्लग्सखौ मोजां मोनदोंबा एसे लाइक खालामदो ओमफ्राय लास्टआव साबस्क्राइब खालामनानै थाङो आरोना गोदानफ्रा ओइ आंना बिफाथ' लाजोबबाय हायब्रानाय बिथाङा नै आयै खैजिमाखौ नों बांसिन होगोनला आं दा दोलाजोब्बाय हायब्रानानै लोगोफोर थाम्बनेलखौ बेयाव बानायसै आरोना बेयाव मबाइलाव दोनसै फट' खेबसै जोङो दे होमबा लोगोफोर नायबाय था जोंनि थाम्बनेलखौ मेथ'खा खानाय लोगोफोर मेथ'खा खानाय ओइ मेथ'खाया मामोनलाय मोजां माव हंला फाग्ला बुसखारबो ओइ र' माबा Что? Thôi lát rồi, ví dụ thế là bây giờ thằng nào ở nè, school bây giờ thằng nào không? Ê đi mới đi, đây tháp thang là thôi, muốn là xin đi mà vô rồi lấy Này nữa ra khởi nữa thì cái lấy kéo nó qua đây về đi vào xe nè vào này nè cái này thang nào không có cái mình số thằng nó cũng nó xe đang bộ mùa nào thì nơi đang cô bạn ơi 15 minutes later. Ini, ini sampai. Lu nggak lalu sih. Baby itu berapa pas kunai. Baby kesini udah ngelik ke kayak menjelai nih. Anu tuh gua ada karena. Isi lu kan gede. Baby aku mau nggak sih. Tahu kan jauh beli dah tahu. Tahu ah. Mà bị uổng rồi. Mà bây giờ tham lại còn tham là. Sabri mau beli mau beli. Bip sập sập ra nè. Nghe rồi. Kapan aja bra. Ang nhiều thôi. Ca năng là lấy cho chị mà hứa ăn chút xíu vậy. Ipai juga bra ben akhir sampai kau sebenarnya akhir sampai Anh kêu sang sang khăn mượn. Ra Rồi rồi. đi là không rồi đi. Hai bạn đi chơi rồi xíu rồi. 1 hour later. Ang dah dulu kan hari di Java, yang paling ni video je nak nala betul. Beri ni. Ikut sih kau pun baik. Ngelah surah. Betul. Khangkrak khungkrak tu mau napa? Hết tin jalan ke? Ke gamlen ke? Jadi lại. Ibu ni aku jadi. Mana kebetulan kamu nanya betul dia ang kerja mana? Kamu ibarat dari sini mana? Kan lu kan pergi baik kan? Kamu nak betul? Kita sini ada nasi slow nasi kan ini saya begini kami. Pastor dia lagi. Kau mau aja. Kaya lebih ni bisa tu ibu kerja juga asyik. Dan lama betul. Aku ni dia ada man. Lala aku sendiri. Kerja apa sih ni aku? Kerja apa sih ni? Gudung. Kerjama, sejalan, bung. Cak sekali, bisik ya. Ngon nữa. Orang dah dia. Kirim. Beri lah ya. Dia randu lalu, ang rengali. Ang rengali. Balik. Lalu thằng sim balik. नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि जानायखौ लुगै आंबो जानोसो थांनो सासे साब्रैल'लै ओमफ्राय नोंस्रा बावनो दोनदो सारायावनो जादोब्रा जा सानै नांला दोनदो बे जादो नोंसोर जादो
nêu trà xe với trà xe yo para luminale rau bự ini mansra masuk orang hari nyungtut cuy cái chỗ hai mình là cái gì đà bữa này đà phát đúng này có thôi ra sầu lên đi bạn sao lấy đứng đưa bằng không thương được đó là cứ thôi ra gần xuống được sao phát nó bự đâu đang bả bự đi bao lên đỉnh sôi trường cô thằng mình lấy một sạc खत्म